हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय माने तारमाने दसे रेस्ट लादोलै गरमथार नै मानसिया माबायदि उन्दुदों बियो फाग्ला बेबायदि राजा जी अपनी शक्ति जों ओंखाम उखैनायाव फैयाखै दुखु जादों मबाइल गावनायनि मा जादों मबाइल गावनायनि दुखु जादोंलै फाग्ला नै इथिंबो दं सासे फाग्लाफ्रा माबायदि उन्दुदों बिसिना गैयै बायदिनो मबाइल गावनायनि दुखु जादों नै बेहा नै बियो गाबनो ओंखारदों सोरबा उनोबा गोदान हरदों मबाइलानो गावबाय बेना ओंखायनो एकदम दुखुजों माने हायावनो उन्दुलाबायना गाबलागासिनो मानसियानो मा खालामनो फाग्ला बेबायदि उन्दुयो स' लोगोफोर दाथ' मेट्रिक रिजाल्टआ होबाय होनाया राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो लेकिन लौटा माने मोजां जाखो आरो मोजां जानायनि मा लानो सानदों बाइक लानो सानदों ना गारि लानो सानदों ना मबाइल लानो सानदों नोंथांमोना कमेन्टआव अननानै खोन्थाहरदो सोरबा केटिएम लायोनो सोरबा गारि लायोनो माने कमेन्टआव हरदो आरोना सोर गारि बायो गोदान सोर मबाइल गोदान लायो खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव लोगोफोर एसेनोसै ससेल' ओरैनो बानायबाय आरोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर